खुलुमबाय लोगोफोर बड'टेक चेनेलाव नोंथांमोना दिनै खोन्थागोन WhatsAppनि सोमोन्दै मानोना आजिखालि उन्दै सासेनावबो मबाइला थायो आरो ओमफ्राय माखासे मानसिफ्रा बुजिया ओमफ्राय बिदिनो गाज्रि भिडिअ गाज्रि फट' बेफोरखौ शेयार खालामनानै हरो फरवार्ड खालामनानै हरो आरो मानोना बायदि फट' एडिट खालामलाबायो आजिखालि एडिट खालामनानै सोरनोबा हरनोसै ओमफ्राय बेयाबो बिदिनो फरवार्ड खालामसै बेफोरबायदि हरोबा मा जागोन नोंथांमोनहा जेल जानो हागौ नोंगौ लोगोफोर मानोना फट' एडिट खालामो ओरैबायदि गाज्रि एडिट खालामनानै हरो आरो आंनावबो हरो आंबो नुदों नाथाय आं जेबो खालामा नोंथांमोना आं खोन्थागासिनो ओरैबायदि फट'आव उमुगाव ओरैबायदि मानसि जोनोम जादों जाहैदों ओमफ्राय बेखौ बिदिनो बायदि लिरनोसै ओमफ्राय WhatsAppआव हरनोसै आरो ओमफ्राय बाव थागोन ओरैबायदि बेखौ शेयार खालामाबा नोंथांना न'खरनिया खहा जागोन एबा नोंथांनि साननाया जाफुंनाय नङा बेफोरबायदि लिरनानै शेयार खालामना हरो आरो ओमफ्राय बेफोरबायदिखौ मानो खालामनानै एडिट खालामनानै हरनांगौ बेबायदिखौ हरनाङा आरो ओमफ्राय सोरबाफोर रिपर्ट होयोब्ला नोंथाङा जानो हागौ जेल आरो नोंगौ लोगोफोर बेफोरबायदिखौ मालाबाबो खालामनाङा आरो बिदि गाज्रि एडिट खालामलाबायनानै हरलाबायनाङा मानोना सोरबाफोर रिपर्ट होयोबा जेल जायो आरो नंगौ ओमफ्राय बिदिनो बायदि भिडिअबो हरलाबायो आरो इउटुबावबो हगारलाबायो बेफोरबायदिखौ हगारनाङा आरो ओमफ्राय इउटुबाव आं नुदों आरो बर'फोरनिखौ ओमफ्राय माने अबावबा हमजादोंनो बेफोरखौ इउटुबाव मानो शेयार खालामनांगौ आरो बेफोरखौ शेयार खालामनाङा बेफोरो हारिनि बदनामसो जाहैयो आरो बेफोरबायदिखौ अननानै शेयार खालामनाङा आरो ओमफ्राय बिदिनो भिडिअबो हगारलाबायो अबावबा माबा जादोंनो एक्सिडेन्ट जादोंनो मादोंनो बेफोरखौ साना हसेया बुजिया गारा बेफोरखौ WhatsApp Facebook जिखुनु जेरावबो शेयार खालामलाबायनाङा आरो जेल जानो हागौ माने रिपर्ट होयोबा बेफोरबायदि फट' एडिट खालामनाय आरो भिडिअ गाज्रि बेफोरखौ मालाबाबो हरनाङा गुबुननो आरो नों शेयारबो खालामनाङा फरवार्डबो खालामनाङा आरो नों फेसबुक हक इउटुब हक इन्स्टाग्राम हक जिखुनु टुइटार हक मा हक बेफोराव हगारनाङा आरो बेफोरखौ हरनाङा मालाबाबो ओमफ्राय नोंनाव हरदोंबाबो सोरबाफोर सेन्ड खालामनो थिनबाबो मालाबाबो खालामनाङा नों बेखौ डिलिट खालामनानै दोन गुबुननो हरफिननाङा मालाबाबो नोंनिफ्राय आरो बेफोरबायदि बे फट' एडिट खालामलाबायनाया बेफोर गासिबो फेकसो माबा न'खरनि खहा जागोन फेक मा होनो साननाया बोसोरसे जाफुंनाय नङा मानाय नङा बेफोरबायदि भिडिअ माबा फट'आव एडिट खालामना हरोना बेफोरबायदिखौ फोथायनाङा बेफोर गासिबो नंखायसो बेफोर फेकसो माने सोरबा सासे मानसिफ्रा एडिट खालामगोन ओमफ्राय बेखौनो सेन्ड खालामलांबायसै सोरबाफोर बिदिनो फोथायो सोरबाफोर नोंगौ सानो नालाय ओमफ्राय बिदिनो माबालाबायो आरो बेफोरबायदिखौ मालाबाबो खालामनाङा बेफोरबायदिया फेकसो बेफोरखौ मालाबाबो शेयार खालामनाङा आरो ओमफ्राय नोंथाङाबो उनाव फासिनो हागौ बे मालायनि दायाव नोंथाङाबो फासिनो हागौ आरो दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक खालाम आरो अननानै कमेन्ट खालाम आरो अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ